सिरि गोसोखाङो दा नों आंखौ? हा सिरि नों बोरो बहा दं नों? नङा नों थारैनो आंखौ गोसोखाङा। नों आंखौ फोलादोंसो जिरि, नों आंखौ फोलादों। नाथाय आं नोंखौ सिमां हामां बेसेबा बोसोरनि उनावबो नुयो, खोनायो नोंनि महर मुस्रि राव गासैखौबो। खेबसे नुजाफैना फै सना, आंनि उदां बिखायाव खेबसे बजबना लानो। जानो हागौ नोंबो आंखौ गुबुनफ्रा मुगैनानै साखाथिजों एरायनाय बादिनो मुगैनो रोंबाय। गोदोथ' नों आंखौ गावनि उदां बिखायाव बजबना लायोमोन आरो नों नोंनि जारौ गुसुथियाव आंनि अननाय होयोमोन। नोंनि बे आंनो अननाय होनायखौ आं दिनैसिमबो बावनो हायाखै जिरि। दिनैसिमबो खाराव माराव नोंनि बै अननाय होनायखौ बिबायारि जानानै दिनैसिमबो नागिरगासिनो। दा नोंबो जानो हागौ गुबुनफोरखौ नुनानै आंखौ मुगैनो सोलोंबाय। नाथाय आंहा मा जादों? मानि थाखाय बिदि जानो गोनां जादों बेखौथ' रावबो मिन्थिया। मुगैनायानोथ' मानसिनि आखु। बेखौ नोंमालाय नङा होनना माबोरै बुंनो हामारगोन ना जिरि? हाया, नों बेखौ नङा होननानै बुंनो हाया। थारैनो नोंनो बुंलाय जिरि, सना आंहा मा जादों? आंखौ नुयोब्ला मानसिफोरा मानो नायख्लें खालामो? आं बेहाय बारा गोबाव थानो हानाय नंलिया। बेहाय आं गोबाव थानो हानाय नंलिया। थानो जिरिया नुयोब्ला आंखौ नायख्लेंनानैसो थांगोन। सानगोन आं नंखाय फाव खालामदों।